Bread for bread betrap. Hajingkai जों दिनै डिस्ट्रिक्ट बाय कबकजाक Tipra Motha YTF TWF Salsani दिनै सेमिनार अमनति जों दिनै Tipra Mothani बाना जों दिसालायनाय दिनै Tipra Mothani रेसिडेंट दिनै बरमगना बिके रांखल एरफोरा दिनै बोरि बदल नि दिनै बाना दिसानाय दिनै सदर वेस्ट डिस्ट्रिक्टनि सभानेत्री दिनै बरमगना Bubagra long live, Bubagra long live, Tipra Motha long live, TWF long live, YTF long live, Bubagra YTF ayo Bubagra long live, Bubagra ke, Bubagra ke, Bubagra ke. 2022 Hezamara chini community hall chini Tipra Motha, Broi Motha, Sikla Motha ni salsa seminar o chung tini beskango je High Court by pass khaijak village council election tei tai chini organization ni tei oro chung korok masalai nai tai chung jotono ma koyoro जे जों दिनै जतनो रेसपन्सिबिलिटी जों गाहाम खालाम मा पाइलायनाय अब विलेज कमिटी इलेक्शन अब जों 100% दिनै एटेम्प्ट दङ बो एटेम्प्ट जों फुलफिल खालामनायनि बागै आं जतनो करि खालामनाय अक्रा चाक्रा जों ताइ दिनै महाराज बो 27 ताइ बिसोर जों डिस्ट्रिक्ट वाइज ताइ बिसोर जों कन्फारेन्स नुंखा अब सिस्टेमेटिकली जों पायनो कयेक दिन बिसिङो न ताइ जतनो आं खालायो जे जोंनि बोरै रगंथुं जोंनि सिख्लांथुं जोंनि Tipra Mothani अंथुं जों जोंनि रिलेशनशिप जोंनि कोअर्डिनेशन खूब काम खालामना चलिनानै এবং जोंनि सेल्फलेसलि कुनो आनि स्वार्थ हायैनै जों सिनिख्लाय जों आगक मायङो अब जों जरा आन्दोलन खायो जोंनि बाखा तंथक जाक मायङख्लाय जों जतनि तै जोंनि महाराजनि जे थानसानि मेसेज जों त्रिपुरायाव जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड खालायनानै अब जों सक्सेसफुल खालायनानै बागै जों दिनै ताइ बिसोर दिनै बानारावनि तलाव जतनो जों समाय थाङै अरनो आं हामबायरिखा प्रेस मिडिया रावनोबो दा जतनो खालामरिवै अरनो पाइखा थैंक यू सर दिनै जे सेमिनार मो बो एरिया ति ताबो खलायजोंनो नायजों अब दिनै वेस्ट डिस्ट्रिक्ट वेस्ट पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि जे दंमोन अरन तिनो जों अब खालायदों